बतझर दुलिगाव गामिनि NIA केस नांनानै थानाय Ndfb जोंब्लाव नार्जारिया दिनै नख'राव सफैनो हाबाय। बर'नि हादोर बिनाय थामोनथा रैखाथिखौ लानानै Ndfbनि आफादाव 2012 मायथाइनि एप्रिल दानाव जोंब्लाव नार्जारिया हाबदोंमोन आरो 13 एप्रिल 2014 सानखालि जोंब्लाव नार्जारिखौ पुलिसफोरा हमना लांजानायखौ बिफा खुदिराम नार्जारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों। नोंगौ, क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय टिपकाय दुलिगाव गामिनि थागिबि खुदिराम नार्जारिनि आंगो फिसाज्ला Ndfb जोंब्लाव नार्जारिया गोबाव सम NIA केस नांनानै 9 बोसोरनि बांसिन जोबथेसालियाव नख'रनि मानसिफोरजों नुलायै जोबजाना दंमोन। नाथाय गोजोनथाव बाथ्रा, दिनै बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनि बानजायनायजों जोंब्लाव नार्जारिया NIA केसनिफ्राय दिनै उदां अख्राङाव सफैनो हाबाय। लोगोसे गामियाव सफैनाय लोगो लोगोनो आर'नाइजों बरायना लादों गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे नख'रनि बाय बाहागि, नख'रनि सोद्रोमाफोरा आरो बिफाजों लोगोसे गासै नख'रनि मानसिफोरा उदां अख्राङाव मोननो हानानै मेगनाव खुसिनि मोदै बोहैनायखौ नुनो मोन्दों। बिफा खुदिराम नार्जारिया आंगोनि फिसाज्लाखौ नख'राव मोनफिननानै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि।